आगै फ्रियास दैमारिया सोंदों आब' मनिषा नों बेसे क्लास फरायो आं दा डिग्री सेकेंड सेमेस्टाराव फरायो आगै आरो बेनि उनावहाय चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू आगैया बेसे इयार्स आब' मनिषा प्लिज खिन्थाहर बिदि होनदों आं दा इयार्सआ 2006 26 नभेम्बर आंनि डेट अफ बार्थआ नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय आं दा बेसेबां इयार्स जाखो लोगोफोर माबोरै दं आसा खालामो गासैबो बिसोरनियाव अननायाव मोजाङैनो दं आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागालांसै नोंथांमोना क्लिपखौ नायना आरो मिथिखाबाय जानांगौ ना माने मानि सायाव भिडिअ जागोन दिनैनि भिडिअआनो जाबाय मनिषा एक्ट्रेसनि सायाव आरोना लोगोफोर भाइरेल जागासिनो आरोना गोबां ससियेल मिडियाफोराव जादों सोरबा खायसेया नुदों खायसेया नुवाखै आरोना खायसेफोरा नुनायफोरावथ' मिथिखागौ खायसेया नुयो आरो मिथिया आरोना बेनिखायनो बे भिडिअखौनो लाना फैबाय आरोना आङो अखा हाबाय दं जेरावबो थांनो हायाखै ब्लगबो बानायनायाखैना आङो लोगोफोर बेनिखायनो बेखौनो फिसा भिडिअ बानायना लाना फैबाय आरोना बेयाव भाइरेल जादों आरोना बे भाइरेलानो जाहैबाय 16 बोसोरानो जागोन 17थ' जास्लाबा 2006 मायथाइनिफ्राय 23 जास्लाबा 16 बोसोर 6 मांखो ना मायबा इदि मोनसे जायो आरोना बेयावनो बियो मा होनना लादो गावखौनो BA सेकेन्ड सेम फरायना लादो आरोना बेनि सायाव भिडिअ खालामबाय आं दिनै क्लिपआव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ BA सेकेन्ड सेम फरायनायाथ' इम्पसिबोलखा 16 बोसोर आं सानो माने बे रुलानोखा 16 बोसोर नङाबा HSLC खौनो एग्जामखौनो माने लिरनाया ना एटेन्ड खालामनो हाया ना लिरनो हाया आरो रेजिस्ट्रेसनानो जाखाया बेयाव 16 बोसोर नङाबा आरो मास्टारफोराबो जाबा फोरोंगिरि स्कुलनि फोरोंगिरि बिसोरबो 16 बोसोर खालामना हरखायो आरोना लोगोफोर जेनेबा बिनि बैसोआ खमबाथाय आरोना बेखौ 16 बोसोर खालामना हरथारो जेनेबा सोरनाबा 14 थाया बांसिन 15 थायोना 15फोर थाबाथाय बेखौ 16 बोसोर खालामना हरो आरो बियो आरो बुंबाय आरो मा बेनो 16 बोसोरावनो 16 बोसोरबो होनजाया 12 बोसोराव हमना लानांगोन जेनेबा आजिखालि इयारखौसो लायो नालाय 12 बोसोराव BA सेकेन्ड सेम फरायदों होन्दोंना बियो गावखौ बियो एक्सुवेलि गोरोन्थि जादों ना फेक जाखो बेखौ मिथिला जेब्ला गाव माबा मोनसे गावनि फेसबुक पेज इउटुब जिखुनु जाया माबा मोनसे फोरमायना होबासो मिथिगोन आरोना जोङो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आरोना भिडिअआ बेनि सायावनोमोन जेनेबा गोरोन्थि जाखोना ना बुंफ्लांनासो लाखो ना मा बेखौनो भिडिअ लाबोबाय आरोना आङो फिसानो अखा हाबाय थादों बोराव थांनायाखै दैबाना दैबो जादों आरोना जोंखैबो नाथाय आं भिडिअ दिन्थिनो हायाखै आङो लानो हायाखै जेबो भिडिअ ब्लग बिदि दैबानानि लायाखै आरोना आङो लागोन लानाया थांनो मोनाखैना बोरावबो दे गिदिंबो जायाखै बेरायबो जायाखै साथा लाना बेसे थांनो अखा सिजा अखायानो गाराखै माथो जोंनिखिजा नोंथांमोनखि गारदोंना अखाफोरा माबायसा जादों दैबानाफोर जादोंना जाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो बे बैसोनि बागै एसे कमेन्टआव बुंहरदो लोगोफोर मा सानो नोंथांमोना ना भाइरेला मनिषा एक्ट्रेस अफिसियेलनिया नोंथांमोना भिडिअखौ नायाबा नायनो हागोन दै बिथांनि जाय बिनानावनि मा मनिषा अफिसियेल इउटुब चेनेल अफिसियेल ना माबा जायखिजाया मनिषा बिदि दं आरोना इउटुबाव थांना नायनांगोन किउएन भिडिअ लाबोदों बिथाङा बेवहाय नायबा नोंथांमोनाबो नुगोन आरोना लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियानोसैमोन ना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो ना लोगोफोर अखा हागासिनो नोंथांमोना नायनो हागोन नै अखा हागासिनो जोबोर अखा हागासिनो ना आरो 12 बोसोराव BA फरायनाया एसे इम्पसिबोल नंखाया BA फरायोबाथाय बैसोआ 18 जाखायो आरोना 19 बिदि जाखायो 12 बोसोर बा 16 बोसोराव फरायनाया एसेयाव सम्भब नङा आरोना लोगोफोर एडमिसन खालामनाया नङा LP स्कुलाव 5 बोसोर 4 बोसोर नाखो मेक्सिमाम मानसिफोरा 5 बोसोरावनो एडमिसन लायो आरोना LP आव अब्ला इच्छा खालामनो थाङोबा जास्लाबानो गैया आरोना लोगोफोर